आसामनि बायजोनिफ्राय फैनाय सासे सुबुङा थांनाय सरकारनि दिनावहाय साहा बागान गायसनदों इलिगेलि उइदाउट एनि पारमिसन आरो ट्राइबेल बेलेम ब्लकआवहाय बिदि खालामनायनि कुनु मोन्थायानो गैखाया आरो साहा बागानखौ जोङो जावफुजोबनानैसो नागारगोन। बिटिआर सरकारा गसाइगावनि 700निबो गुवार हायाव आसामनि बाहेरनिफ्राय फैनाय आयेन बेरेखा साहा बागान खालामनायखौ एफेक्सन थाबैनो खालामगोन। सेमिनार अन ट्राइबेल लैंड इश्यू कक्राझार ट्राइबेलफोरनि हा-हुनि थासारिखौ लानानै कक्राझाराव सावराय मेल खुंदों। कक्राझार सहरनि बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्मनि न'ब्लावआव कक्राझार जिल्ला अल आसाम ट्राइबेल युथ लीग आरो कक्राझार जिल्ला ट्राइबेल संघनि जथाय बानजायनायाव आसामाव रायजो जानाय ट्राइबेलफोरनि हा-हुनि जेंनानि सायाव गुवारै सावरायलायो। अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि आदित्य खाख्लारनि आफादगिरि मासि सामलायनायाव खुंफुंनाय ट्राइबेल माहारिफोरनि हा-हुनि थासारिखौ लानानै जुथुमनाय बेंखन सावरायमेलखौ बेखेवना होयो कक्राझार सरकारि फरायसालिमानि लोगो बिबुंगोरा बेरलाव खुंगुर खारजिया। बे हाबाफारियाव बाहागो लायो अल आसाम ट्राइबेल युथ लीगनि आफादगिरि धीरेन इंती, अल आसाम ट्राइबेल संघनि आफादगिरि सुकुमार बसुमतारीजों लोगोसे गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिनियर एडभोकेट शब्दराम राभा। गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि हाग्रा आरो हा रेबगन बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी, बिटिआरनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी। कक्राझाराव खुंफुंजानाय ट्राइबेल माहारिफोरनि हा-हुनि मोनथायफोरनि गासै बिथिंखौ लानानै जुथुमनाय सावरायमेलाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि ट्राइबेल संघ आरो युथ ट्राइबेल लीगनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। मोनसे खोथाया बाख्नायथावना दे जोंनि ट्राइबेल संघनि बानजायनायावहाय स्पेसियेलि आसामाव थानाय ट्राइबेलफोरनि जा हानि मोन्थाय बे हानि मोन्थायनिफ्राय ट्राइबेलफ्रा बन्सित जागासिनो दङ नामा बा जोंनि दा 1886निफ्राय लानानै थांनाय समसिम बा थांनाय साननैसोनि सिगांसिम बा दिनैनि समसिमावलागि जोङो हानि मोन्थायनि गेजेरजों बेसेबां जोङो आवगायलांनो हादों ट्राइबेलफ्रा गावनि हारि दाखांनायनि बेलायाव बेखौ लानानै दिनै जा सेमिनार खुंदों बे सेमिनारखौ आं खोब गोजोननाय मोनदों। मानोना दिनैनि दा 21st सेन्चुरिनि यां जेनेरेसन बे यां जेनेरेसना हानि मोन्थायनि सोमोन्दै मिथिनायनि गोनांथि दङ। मानोना आंनि आइखौ आंनि हारिखौ फोथांनानै लाखिनोब्ला बा आंनि हारिखौ गोजौ जांख्लाजों जुदि मानखो होलांनो लुबैदोंबा हाया गुबैयै नांग्रोगौ। हायानो जोंनि गुबै फुंखा। ओंखायनो हानि मोन्थायखौ जोङो साफ्रोमबो जोहोलावजोआ मोनथिनायनि गोनांथि दङ। जायनि थाखाय बे सेमिनारखौ लानाय जादों आंनिफ्राय आं बिटिआर सरकारनि जानानै आरो आं बेक्ति जानानैबो बे बाथ्राखौ बरायबाय। दानिया बिटिआर सरकारा स्पेसियेलि 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि जा एमेन्डमेन्टनि गेजेरजों जोंनो जा 6 सिडिउलखौ होनाय जादों बे 6 सिडिउलनि गेजेरजों जोंहा माखासे आयेनबो मोनखादों बा जोङो माखासे सुबिदाबो मोनखादों। खिन्थु बे सुबिदानि गेजेरजोंनो जोंहा माखासे उसुबिदाबो जादों। बेनि गेजेरजों जोङो माबोरै हारिखौ सोरखि होलांनानै जौगालांनो हागोन बेखौ मावनांगौ दायथ'आ दिनै जों सरकाराव फैदों हिसाबै जोंहाबो दङ। थांनायनि सरकारा जि मावलांदों बेफोर बिथांमोनाबो मावलांबाय मोजांबाबो गाज्रिबाबो आरो इयुनाव जाफैगोन बिथांमोनाबो मावनांगोन। बिनि अनगायैबो हारि हिसाबै बा ट्राइबेल हिसाबै बर' हिसाबै जों साफ्रोमबो मानसियानो गावबा गाव मोनसेखौ दायथ'खौ लानांगौ गोनां दङ। दा नोंथाङा मोनसे कुइसन खालामदों 700 बिगा गसाइगावनि जा ट्राइबेल बेलेम ब्लक एरिया बा हा बे लेन्डआवहाय बे 700 बिगा हायावहाय आसामनि बायजोनिफ्राय फैनाय सासे सुबुङा थांनाय सरकारनि दिनावहाय साहा बागान गायसनदों इलिगेलि उइदाउट एनि पारमिसन आरो ट्राइबेल बेलेम ब्लकआवहाय बिदि खालामनायनि कुनु मोन्थायानो गैखाया। गतिके बे हाखौ जोङो उच्चेक खालामनो थांगासिनो दं। बे 100% सैथो आरो बे हाखौ जोङो मालाबाबो गुबुननो होआ। बे ट्राइबेलफोरनिनो हा, बे बर'फोरनिनो हा। बे हाखौ जोङो रिकभार खालामफिनगोन आरो साहा बागानखौ जोङो जावफुजोबनानैसो नागारगोन आरो बेनो जोंनि ट्राइबेल बेलेम ब्लकखौ रिकभार खालामनायनि गिबि आखाइ होजेननाय। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, जाय मानसिया बेलेम ब्लक क्रिएसन जानायनि सिगांनिफ्रायनो बेलेम ब्लकआवहाय दङ बिथांमोना हानि मोन्थायनिफ्राय रावबो बन्सित जानाय नङा। बिथांमोना बे हायावनो थानो मोनगोन। बिथांमोननि लेन्ड ट्रेन्सफार बाय इनहेरिटेन्सआबो जाबाय दङ आरो जाबाय थालांगोन। बेवहाय खुनु माबा गैया, गेना साननांगौनि गोनांथि गैया। खिन्थु जायफ्रा आफ्टार द क्रिएसन अफ द बेलेम ब्लक जोंनि बेलेम ब्लकआवहाय
हा लाफैदों बिथांमोननो जों मालाबाबो हाखौ होनाय जानाय नङा बेलेम ब्लकनि सिङाव। आरो जायफ्रा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव चिरां जिल्लानि मजाबारि गामियावहाय ट्राइबेल बेलेम ब्लकआवहाय नन ट्राइबेलफोरा हाबनाय दङ, बे बाथ्राया सैथो, बे खोथाखौ जोङो सावरायगासिनो दङ। आरो बेवहाय जाय हारिनि सुबुंफोरा हाबनानै दङ बिथांमोनजों जोङो एखेबारे फेस टु फेस सावरायदों आरो बिथांमोना हाखौ हगारनो राजि, मानोना बिथांमोननि हा नङा होननानै मिथिखागौ आरो बे हाखौ जे बिथांमोना मोना बेखौबो बिथांमोना मिथिगौ। खिन्थु बिथांमोना जेरावहाय मेक्सिमामानो साफा सानैया माखासेया हयथ' जोंनि बिटिसिनि बाहेरनिफ्राय मैया दाखालिसो फैनाय जानो हागौ, जायफ्रा आगोलनिफ्रायनो दंखायो बिटिसियावहाय बा बिटिसि जोनोमनि आगोलनिफ्रायनो बा जोंनि बड'लेण्ड हालामावनो बर' एरियायावनो बिथांमोना खिन्थु हानि मोन्थायखौ मोनगोन। खिन्थु बेलेम ब्लकआवहाय जेराव बिथांमोना मोननो हाया, गतिके अल्टारनेटिभ बिथांमोननो लामा होनानै बिथांमोनखौ गुबुन मोनसे जायगायाव दोननानै बे बेलेम ब्लकखौ जोङो रिकभार खालामनो थांगासिनो दङ। खिन्थु इभेक्सननि गेजेरजों नङा, मिउचुवेल आन्डारस्टेन्डिंनि गेजेरजोंसो।